सारखौ जों दिनै खोनानो मोन्दों 5 नं सराइबिल समस्तियाव बिजाथि हिसाबै इउपिपिएल दलनि जानानै नों इलेक्सन गेलेनो थाखाय थियारि जादों होनना खोनादों। दा बे बिथिङाव सारा दिनैहाय देरहायोब्ला सराइबिल समस्तिनि थाखाय मा मावगोन आरो बेसेबां देरहानायनि फनखौ सारा नुदों? फैगौ 4 एप्रिल जे बिटिसि इलेक्सन बिटिआर इलेक्सन बे इलेक्सनाव जितु हाइकमान्डनिफ्राय आंखौ सराइबिल समस्तियाव हरदों। आङो बेवहाय इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे इलेक्सन गेलेनायाव आङो देरहागोन। बेनिफ्राय आं देरहायोब्ला आंनि समस्तिनि जितु सराइबिल समस्ति आंनि समस्ति बे समस्तिखौ आं नायगोन आरो आंनि गोसोआ खुला जितु आं सासे रिभलिउसनारिनिफ्राय फैनाय जितु रायजो राजाया आगोलनि जितु बिटिसि सालायग्राफोरनिफ्राय मा मोन्दों मोनाखै आं बेखौ मिथिया, खिन्थु आं जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला बा गभर्नमेन्टआ जितु बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायोब्ला जोङो रायजो राजानि थाखाय जों डेभेलप खालामगोन। दा सार थांनाय इएम बिथाङा मिथुनजय नार्जारिया ओरै सराइबिल टु गसाइ ओरै जाम्बुगुरि जानानै थांनाय बे लामानि जे दालांफोरनि अबस्था आरो लामानि अबस्था लोगोसे माखासे 3 नाम्बार खाथ्रिबारिजों लोगोसे नारकोबिल बेफोराव दासिमबो इलेक्ट्रिसिटिखौ सोनानै होनो हायाखै। नोंथाङा बे मिटिङाव फैयोबा बेफोरखौ मा खालामगोन सार? बेथ' रायजो राजानि थाखाय जोङो जेनेबा सासे रिप्रेजेन्ट जाहैनाय आरो जों रायजो राजानि थाखायनो मावनो सासे जों मेम्बार दैथायहरजाबाय बे खामानिखौथ' मावनांगोन। जिहेतु आगोलनि जिहेतु बिथां मिथुनजय बिथांखौथ' जोङो मावनायखौ नुवाखै। जेनेबा नोङो जोंनि बे सराइबिल समस्तियाव जोङो ओरै थाङो ओरै गारिया बागफुदावलाबायो बेबायदि जों बे लामाखौ नुदों। आङो जिहेतु सानदों बा बिथांमोना एसेबां 15 बोसोर जे माने सरकार सालायबोदों, नाथाय डेभेलपमेन्टआ बबेयाव थांखो आरो जिहेतु मा डेभेलप जाखो बेखौ आं नुनो मोनाखै आरो। खिन्थु आं बेखौनो बुङो जे आङो जिहेतु नैबे सराइबिल समस्तियाव जे आंखौ हरनाय हिसाबै जे आङो देरहायोब्ला जे बिटिआरखौ जिहेतु इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दायोब्ला जोङो रायजो राजानि थाखाय जों मोजां खामानि मावगोन। बे मोनसे जोंनि इउपिपिएलनि मोनसे प्रतिश्रुति। सार नोंथांमोना दिनै एनडिपिआ मोनब्रै फेक्सन हिसाबै दङमोन, बेनि गेजेराव नोंथांमोना दिनै एनडिपि प्रग्रेसिभ हिसाबै जे गसाइगाव हालामाव दिनैहाय जियागुरियावहाय जे मोनसे जयनिं सेरेमनियावहाय इउपिपिएलआव जयेन जाबाय। बिनि नोंथांमोना मा उद्देश्यखौ लानानै दिनैहाय गुबुन गुबुन फेक्सनफोरा बिपिएफखौ अनसायदोंमोनब्लाबो नाथाय नोंथांमोना दिनै इउपिपिएलखौ अनसायदों, बेनि गुबै उद्देश्यआ मा बिथिंखौ नायनानै नोंथांमोना दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ एक्सेप्ट खालामनो गोनां जाखो? आरो बेनो जाहैबाय बिटिआर थामथि गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ लानानै दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै जायफोर दफाफोरखौ मोनबोदों बे दफाफोरखौ दिनै मावफुंनो थाखाय दिनै जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनै स्ट्रं दङ। बेनिखायनो दिनै जोङो साफ्रोमबो दलै नोगोरै दिनै जों इउपिपिएलखौ दिनै जगदान होदों आरो थारैनो इउपिपिएलनि जे जोंनि सेन्टिनि जे आफादगिरि प्रमद सारा दिनै गासै समायसा जे बर' ओनसोलाव बा गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव साफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय दिनै सैथोयै माखासे खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो दिनै जोङो बे हिसाबै इउपिपिएलआव जगदान खालामनाय जादों। दिनै नोंथांमोना जे पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै जिल्लानि कर्मिफोरजों लोगोसे सेन्ट्रेल कनभेनर बिथांमोना जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव लोगो लाबाय, बिदियाव लोगो लानायनि गुबै उद्देश्यआ मा नोंथाङा फोरमायगोन नामा? दिनै जोंनि पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि
आरो भाई गिनो नाङा UPPL आं मोनसे खोथाखौ बुंलांनि लोगो गिनो लाफैनो नाङा जे सराइबिल गोनां जानायनि गुबै समस्तियाव खारना बेनो जे फैदों पिपुलजन एक्सन कमिटिया गोलाव जे समनिफ्राय आंखौ जेनेबा बे केन्डिडेट जाबाय खालामहोदों 2011 आंखौ गिग्रा सननिफ्राय मानसिखौ लानानै आरो थांनाय बेजों लोगोसे आंनि समस्ति 2020 सननि बा इउपिपिएलनि जानुवारि जिखुनु जाया जोंनि सोद्रोमा 27 थारिखआव बिटिआर मेम्बारानो जा रायजो राजानो जा सागन रावबो होनायनि गिनाङा उनाव दिनैहाय जोङो आरो बे सोरबा जुदि बिटिआरखौ मावफुंनांगौनि जोंनि गेदेरथार इउपिपिएलनि थांखि आरो उद्देश्यखौ मोखाङाव दोननानै पार्टीनि मानसिखौ जोंनि बा बे मेम्बारनि पिपुलजन मानसिखौ एक्सन कमिटि फर बा बड'लेण्ड जिखुनु मुभमेन्टआ जाया रायजो राजाखौ साफाथार सेन्ट्रेलाव मानसिखौ गोथौ आरो सोरबा गोबाङै प्रब्लेम रायलायनायनि होयोब्ला गेजेरजों बिथांखौ दालि जाहोगोन आं लोगो लोगो इउपिपिएल दोलोखौनो जोङो देरहासार दालि खालामनानै जाहोगोन फैगौ लोगो लोगो जोंनि इयुन समनि बिटिआरनि जे मावफुंनांगौ हाबाफारिफोर दङ गसाइगाव बायदियाव बे अपेन हाबाफारिखौ खालामनो जोङो आं अपेन खालामगोन मोखाङाव दोननानै जोङो पिपुलजन एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ आं इउपिपिएल रावखौबो दोलोआव गिया आरो हाबफैनो जों गोनां इउपिपिएलनि जादों मानसिफ्राबो बिनि रावखौबो गुबै खारनानो गिनाङा जाबाय गोलाव जाय सम बर' सोरबा हारिफ्रा मोनसे जोंनि माखासे माने हाबाफारिखौ इउपिपिएलनि मावफुंनायाव उन सोद्रोमानि जाबोदोंमोन मानि जोङो दिनैहाय सायाव मिथिनो मोनो सोरबा गाज्रि मोनसे हाबा जेरै मावब्ला बिटिसि दालि बेनि बिटिसिखौ अनगायै जेबो गैया खुंनाय आरो सोरबा बिटिसिखौ भुल मावोब्ला डेभेलपमेन्ट खालामनायाव मावनो नागिरदोंब्ला माखासे डेभेलपमेन्टफ्रा जेरै बिथांमोना दासिमाव मावफुंनो भुलखौ हायाखै बा दामावथों थाबोदों आरो बिनि आरो उनाव सोरबा गोनो नेशनेल गोथो दंब्ला डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बिथांमोना बड'लेण्डनि जयेन जे जाफैदों इउपिपिएलआव नङा होमबा आन्दलन खालामबोनाय दा आं बे बारा आन्दलन गोलावखौ बुंला खालामबोनाया जिहेथु गोलाव सम बे जाबाय रायजो 35 राजा बोसोरसिम बिदा फंबाय बिथांमोना बिब' बिनानाव आन्दलन आरो खालामदोंमोन जोंनि आरो इउपिपिएलनि बे आन्दलन दैदेनगिरि खालामनायनि गुबै बिथाइखौ नाथाय थांनाय आं जोङो बेखौनो खावलायो 27 तारिख बे 35 जानुवारि बोसोरनि 2020 आव इलेक्सना मोनफुंनो जोबोद हादों मोजां आरो बे मोनफुंनो आरो हानायाव इउपिपिएलआ दिनैहाय जोंहा मोनसे सरकार दागोन राजनितिक दोलो दं जाहैबाय बे मोनसे बेनो एकदम जाहैबाय गासैबो आफादजों एकदम बा गौथुमजों दाजानाय बे मोनसे एकदम इउपिपिएल हाथां जाना फैदों दोलो दङ आरो बे बेनिखायनो जों दोलोखौनो साफ्रोमबो गासैबो जोंनि आगोलनि बर' इलेक्सनखौ माहारिनि लानानै दोलो बा गिनो नाङा गौथुमफ्रा आं बेखिनिखौनो बुंबाय बिथांमोनखौ मदद जाहाथे खालामनो जों बा इलेक्सन बिटिआरनि जे फैयोब्ला सागन होनाय जों बे बयबो सागन ज' होनानै ज' लाबोनाय इउपिपिएलआव सुक्तिफोर फैयो दफाफोर बेखौ बेखिनिखौनो मावफुंनो बुंनानै थाखाय आंनि सुंद' थाम थिम खालामदों बिबुंथिखौ नोंथांमोना दिनै गोजोन्थों। गसाइगाव जिल्ला हिसाबै गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय सेन्ट्रेल कनभेनर आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि गासै साबेसे मावथिफोरा दिनैहाय इउपिपिएलजों समर्थन होदों जयेन जाखो बावैसो दतमायाव गासै 1500 जन सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआवहाय हाबफैनाय जादों आरो दिनैहाय जोङो समजों लोगोसे गासै 303 बे सोद्रोमाफ्रा सेन्ट्रेल कनभेनर आरो डिस्ट्रिक्टनि कनभेनरफोर आरो आनसलिकनि मोनथाम आनसलिकनि कनभेनरफोर बे जाबाय कुसुगा आनसलिक सराइबिल आनसलिक फर इउनियन आनसलिक आरो गसाइगाव डिस्ट्रिक्टनि गासै जोङो इउपिपिएल दोलोआव जगदान होनाय जाबाय। थेंक इउ।